जांख्रिखां बोराय बुरै जांख्रिखां गथ' गथाय जांख्रिखां आलादा रायजो मदलान सोरजिनो जांख्रिखां बर'खौ बुहुमाव गेरेमसा हारि महरै गायसननो जांख्रिखां सेंग्रा सिख्ला बोराय बुरै गथ' गथाय जांख्रिखां रिभलिउसन संग्राम जांख्रिखां सेंग्रा सिख्ला जांख्रिखां बोराय बुरै जांख्रिखां गथ' गथाय जांख्रिखां आलादा रायजो मदलान सोरजिनो जांख्रिखां बर'खौ बुहुमाव गेरेमसा हारि महरै गायसननो जांख्रिखां सेंग्रा सिख्ला बोराय बुरै गथ' गथाय जांख्रिखां रिभलिउसन संग्राम जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि लासै लोरबां जाबोनाय मोनबाय थांनांगौ समा थारैनो जाबाय आंहा नोंसोर सोमावसारलांदो जोहोलाव बिदायनि समाव फंसेल' बाथ्रा नोंनि जोबथा लुबैनाया मा जोहोलाव बिदायनि समाव आंनि जोबथा लुबैनाय बर'आव जांख्रिखांनायखौ लाबोथारनांगोन बर'आ गेरेमसा हारि महर मोनथारनांगोन आफा लोगोफोर जों बिथांखौ दिनैनिफ्राय बड'फा मुं गाबज्रिदों बिदाय बड'फा बिदाय
बड'फानो समायना सिमाना बे जोंनि बुसिमा बर' बिमानि राव थुनलाइ हारिमु जों अनसायगोन गिलु गेरेमसा सेरजा सिफुंनि देंखोजों नोंखौ जों बरायगोन बागुरुम्बा बागुरुम्बा रंजा मोसायै रायजोफोर दिनै जों बड'लेण्डखौ मोनथ'वाखैब्लाबो बिटिसि मोनबाय बेखौ लाथ'नानैनो जों खौसेयै जौगानायनि हाबा मावलांदिनि आंनि फिसाखौ मानो गावहर गोफा बिबार मानो मावदोंमोन आंनि फिसाया आंनि फिसाखौ मानो गावहर गोफा बिबार मानि जायगानि खावाय बेफोरला ओइ लोगोफोर फै बयबो फै आइफोर आफाफोर आंनि फिसाज्लाया देग्लाय बर' बिजोंजों फरायनानै मेट्रिक आनजादखौ सेथि थाखोआव उथ्रिदोंमोन नाथाय मा खालामनो कलेजाव एडमिसन होनो आंनाव गरसेबो रां गैया अन्नानै मदद खालामदो नोंथांमोनहा अन्नानै मदद खालामदो जोंखौ दायना होननानै गामिनिफ्राय होखारबाय नाथाय जों मिथिया दायना दायनिया सोर दा जों बहा थाहैगोन सोरनाव थाहैगोन उदिसखौनो मोनलिया बिग्रायारि लोगोफोर नोंसोर दासान आं नुहुराखै होननानै आं नुहुरदों आरो दुखु मोनदों आं नोंसोरखौ बुंदोंमोन हादोर मोननायनि उनाव नेसनेलिस्ट ससियेलिज्मआ जोंनि खान्थि जानांगोन होननानै नाथाय नोंसोर गावजों गावसो बुथारलायबाय नङासै जांख्रिखांनायखौ लामा ससेयाव दोननानै नोंसोर दानो गोहो सेलायनायनिसो दावहासो नांबाय माथो समा बारनानै थाङाखै दाबो फिन सानफिन बर'आ जांख्रिखांनायखौ लाबोथारनांगोन बर'आ गेरेमसा हारि महर मोनथारनांगोन आफा नों बहा दं आफा नों जोंखौ सोरगोनिफ्राय नायहरदों आफा आफा आफा